हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ नैबे आंनि गोदान भिडिअआव बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाबाय सासे लोगोआ गावहा आंनो बेदर संनानै जाहोगोन आरोनो ओमफ्राय बे बेदर संनायखौनो नोंसिनो एसे दिन्थिनो नागिरदों आरो आङो बयहायसो आरो जोंहानि खाथियावहाय बे सासे लोगोआ मा बेदर आंबो मिथिया आरो संनानै जाहोगोननो ओमफ्राय बिनिनो बे गुसुं भिडिअखौनो आं नोंसिनो एसे शेयार खालामनोसै होननानै बे भिडिअखौ लाबोनाय जादों आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जुदि मोजां मोनोब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय लोगोफोर आङो दा साहा फुदुंगासिनो आरोना लोंनो सासे फंबायखौ लिसु दानहोदों आरो इयावहाय फुदुंना होदों आं र' नोंसिनो देखायबाय थागोन आं लोगोफोर लोगोनि बेदर संनायखौ नोंसिनो दिन्थिनोसै दे आं लोगोफोर माबायदि गोथाव संगोन बियो दिनै नायनो र' संबाय थादोंमोन नै लोगोफोर बिराद गोथाव जाखागोन माने इखौ रुग्रोदोंसो आरो संथ'वाखै दा संबा नोंसिनो दिन्थिगोन दे आं लोगोफोर जा गोथाव नुखादों नै लोगोफोर बेदरखौ संनो थाखाय नै सामब्राम ओमफ्राय बानलु देनानै लाबाय ओमफ्राय इयावहाय रुसुन सामब्राम गुफुरखौ एसे देना लाबाय आरो बेखौहाय दा संनोसै आरो दहाय एवफ्रामनानै दोननाया बेखौहाय दा खुरनथ'बाय आरो ओमफ्राय दा संसिगोन दा सेरसिगोन न' संनायखौनो लांबाय थादो होनदो नै लोगोफोर बेदरा दहाय माबानाया मा होनोमोनलाय बेखौ रुदोंमोन दा एवफ्रामदोंमोन ओमफ्राय दा संसिगोन आरो आंना लोगोआ संसिगोन बिबोनाङा साराया दुंबाय लोगोफोर थाव हरसिगोन थाव हरबाय आरो हरसिगोन नङा लुखबजोबना होबाय माथो गैला होजोबखाबाय न' थावा दुंबाय लोगोफोर जोंनिया पियास हरसिगोन गोथाव जागोन बायदि नुबायलै ओंख्रिखौबा एबारहाय बेलेग सङोना ओंख्रिखौ लोगोफोर बयबो संनो रोंखायो अब्लाबो नोंसिनो बेखौनो एसे शेयार खालामनो नागिरबाय आरो जों माबायदि संनानै जायो बेखौहाय जों अरावसो संदों लोगोफोर माने अराव संनाया गोथावसिन जायोना न' टेस्टिसिन जायो बानलुखौ हरदो एबार गेसाव संनाया बारा थावा अरखिदों मोजां फोमोननो मोनाना अराव संनाया एसे सुवाद जायो न' बेलेग सुवादा बेलेग जायो बानलुखौबो बारा गेब्लेहोआ ना होमब्ला ओंख्रियाव गोथाव जायो आरो बिदि होनांगौ मोनजानांगौ आरो फानलुखौ न' जोबसे जिरा मस्ला गैला आरोना लाबोनोनो मोनासै लोगोफोर जोंहानिया माबायदि जायो बेखौ नोंसोरनो एसे शेयार खालामनो नागिरदों आरोना हालदै हरनोसै एसे एबार बेदरखौ हरनोसै बेदर संनाया दाबो मोनाखैनो लोगोफोर दसे उनावहाय नोंसिनो खिन्थागोन आं र' बोरमा बिबु संदोंनो बोरमा बिबु नै लोगोफोर बेदरा जा मोजां गोदौबाय बेखौ फोरानजोबगोन आरोना दैया बुरजा होबासो गुरै जायोना ओमफ्राय गोथाव जायो दाहार मस्ला होनसै लोगोफोर गंगार दुन्दिया होनो जोंनिजों नोंसिनिजों दाहार मस्ला होनोदां दैया रानबावनांगौ आरो न' गंगार जाथा मस्लाबो होनो गासैखौबो होनजोबो नै लोगोफोर बेदरा मोनबाय आं जानायसै आरोना साखिनाय लोगोफोर आं जानाय नायनोसै दे आखाइ माबानानै गोथाव जादों बिराद गोथाव जा गोथावखा लोगोफोर आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होदो अननानै बाय